फाइमानजा फाइनाय सिनि जत ससियेल मीडिया नि पार्टी रखनो खाकसंमा हामबाय मायाफारो तै बिसि कतालनि ब नरक जतनो खाकसंमा हामबाय मायाफारो तिनी मेन पॉइंट ति सोशल मीडिया मा फाइमानि हिंके मसे तिनी मंत्रिदास पारा बा बुरेगि दगान बाय संसाजा कायसा क्रिकेट टूर्नामेंट जों खुलंनि नाय दङो खुलंनि थाङै दङो टूर्नामेंट खुलंमानि कारण रखेमनो मंत्रिदास क्रिकेट टूर्नामेंट होनैसों खुलगो एंके मंत्रिदास इनके चुसु बो थि थांमानि यागुलबो बिनि बुमुंबाय सिनि पारा मुरा थांमानि बागै जों गनो मुइतु खालायै टूर्नामेंट कारिबानी प्लस चीनी ताबुकनि जरावो जारनाखि चराय तंनायरक बरक बेलाय ड्राग्स बाय बिसि थामिया लामा रगो हिमि तंनिया नातै खालायै जों माहायके टूर्नामेंट न खुलगमानि कार विशेष के चीनी एलाका बा चीनी पारा मुरा रगो माहाय बिसि इलेंयखो ड्राग्स रगो आसु बिसि कले गदालियखो अंखानो जों बसकां रगो तैबो सरायरंनो एक्टिव के तन्नानि बागै ओ टूर्नामेंट न खुलगमानि इंखा के विशेष के चीनी बिसि 2023 पायै ताबो बिसि 2024 जों जानुवारी 6 तारिखो टूर्नामेंट न ओपनिंग खायना थाङै दं खेलानि जारा टीम पार्टिसिपेट खायनि मुसुंनाय रक नि नियम न आंखिसा सिना बागै क्लियर के खाय सायरनाय खेलानि जारा पार्टिसिपेट खायना मुसुंनाय रक ओंके रेजिस्ट्रेशन फी 2000 इनके पार्ट मैच बॉल फी 50 टेगा इनके चीनी ट्रॉफी इनके फर्स्ट प्राइज दंनाय 30,000 प्लस ट्रॉफी बो दंनाय सेकंड प्राइज दंनाय 20,000 प्लस ट्रॉफी बो दंनाय बो चीनी कमिटी बाय जों डिसीजन नालायखा ओनली फॉर चीनी सब डिवीजन इनके हायर नि बिसिं अंकाय गुबुन सब डिवीजन निफानो नायमानो प्लस किन्तु 4 जनानि बेसि नायमानग्ला बबो सब डिवीजन करबक सब डिवीजन नि 7 जना नाय इनके हायर जदिसिना नांकाय गुबुन सब डिवीजन नि जे जागान फान तु मानो 4 जना हायर लिमिट माने 4 जना खाता ओ टूर्नामेंट न करबक सब डिवीजन नि थंगै माननाय हायर हंकाय नाय मानो 4 जना जे कुनु सब डिवीजन फान तु मानता माने हायर लिमिट जेफानो 4 जनांखा चीनी और आसुक फाइजाक आं साफांके टूर्नामेंट नि प्रेसिडेंट इनके यांग तंगो सेक्रेटारि यांग तंगो असिस्टेंट सेक्रेटारि इनके तै चीनी जका पारानि बरक इनके चीनी टूर्नामेंट नि कमिटी मेंबर ओंखा ताबो खेलानि नियम रखनो बा खेलानि बाहाय साजेसन रखनो सायखनारना बागै आं सेक्रेटारि न जराया फारनाय